बेबायदि पापी मानसिया माबोरै माने रायजोफोरखौ बेंगासिनो बे बिराद गिदिर सोंलुनि बाथ्रा। आं ओंखायनो पर्बत जरानि रायजोफोरखौ खावलायो फैगौ समाव बे मुनमुन ब्रह्म बे बिथांखौ पर्बत जरानिफ्राय पुरा माने होखारहरनानै बिथांखौ तेजपुराव दोनहैनांगौ आरो BPF होननाय नामा खालि माने सोरनावबा गोसोआव थागोन हयथ' माखासेया गोसोआव थायाबो जानो हागौ आरो जों साख्रि होगोन होननाय खोथाया रिउमार जों साख्रि होगोन होननानै मोनसेबो खोथा बुङाखै गोनांथाव बाथ्रा खारन पर्बत जरा बिथांनि समस्ति बेबायदि मिथिंगाजों बुंफबनाय अन्थाव बादाव मोनसे बिटिआरनि सबसे साबसिन जायगा होनना बुंबा जोंनि बिटिआरनि सम्पद मिथिंगानि सम्पद होननानै बुङोबा पर्बत जरा आरो बेबायदि जायगायाव एथ'राब माने 3 थाखोनि माने मानसि बे जायगायाव माबोरै माने गावनि माने रायजोफोरखौ सार्भिस होगासिनो दं बे सोंथावथाव बाथ्रा आरो जों मिथिगौ पर्बत जरायावनो जोंनि ब्रह्म धोरोमनि गुरु कालिचरन ब्रह्मनि जोनोम जायगा थ' बे जायगायाव बेबायदि पापी मानसिया माबोरै माने रायजोफोरखौ बेंगासिनो बे बिराद गिदिर सोंलुनि बाथ्रा। आं ओंखायनो पर्बत जरानि रायजोफोरखौ खावलायो फैगौ समाव बे मुनमुन ब्रह्म बे बिथांखौ पर्बत जरानिफ्राय पुरा माने होखारहरनानै बिथांखौ तेजपुराव दोनहैनांगौ आरोखि सानो तेजपुराव गोबां रोखोमनि जायगा दं हटेलबो दं फाग्ला फाथकबो दं अबाव थाङो आं मिथिया मुथते तेजपुरा बेनि थाखाय सुइटेबोल जायगा आं बेखौ बुंनो हायो। BPF होननायाथ' गैला आंथ' बुंगासिनो दङ BPF होननाया जेरावबो गैया BPFआ खालि नामावल' दंसै आरो फैगौ 6 बोसोरनि गेजेराव बिथांमोना एखेबारे लाथिख' जानो थांगासिनो दङ। BPF होननाय नामा खालि माने सोरनावबा गोसोआव थागोन हयथ' माखासेया गोसोआव थायाबो जानो हागौ आरो होनदों जों साख्रि होगोन होननाय खोथाया रिउमार जों साख्रि होगोन होननानै मोनसेबो खोथा बुङाखै जों होनदों माने हनस्थापननि मिनिङा साख्रिल' जाया जों गोबां रोखोमनि हनस्थापन जोङो बानायगासिनो दङ बेखौहाय फैगौ 2 दाननि गेजेराव मानसिया नुनो थांगासिनो दङ आरो बिदिनो मोनसे पार्ट पिगारि मेसिन गटारि मेसिन बेबो मोनसे गिदिर माने मिशन बेवहाय जोङो 70,000 पिपल मानसिफोरखौ जोङो एबार गटारि मिशनाव बेनिफिट होनो थांगासिनो दङ बेवहाय सासे बेनिफिसारिया 1,11,000 करि बेवहाय मोननो थांगासिनो दङ पिगारियाव 5 लाख करि मोननो थांगासिनो दङ बा बे खामानिया सोलिगासिनो दङ दा गतिके जों हनस्थापननि खोथा बुंदों बेवहाय जोङो जब सार्भिस होगोन होननाय खोथाखौ बुङाखै बे नंखाय आरो आङो दाबो स्टेन्ड बाय जोङो फैगौ समाव जोङो जोंनि बिटिआरआव थानाय जेसेबां माने आनइमप्लयमेन्ट माने इयुथफोर दङ जों बिथांमोनखौ जोङो हनस्थापन माने इमप्लयमेन्ट जेनेरेट खालामनानै बिसोरखौ जोङो थांना थानायनि रांखान्थियारि लाबा लाब खालामनायनि जों बेबस्थाखौ होथारगोन जों दाबो बेवहाय जों गोगोमैनो गसंनानै दं आरोखि।